हादोरसायाव सोलिगासिनो सिखाव मोसौनि फालांगि। पर्बत जरायाव दासिमबो गोख्रों मोसौ सिखावनि गें। खावनाय मोसौजों लोगोसे बिलाथि गारि हमदों। बिलाथि गारियाव हमबाय माब्रै खावनाय मोसौ। पर्बत जरायाव दासिमबो गोख्रों जानानै दं मोसौ सिखावनि गें। हराव रुपसि पुलिसनि सेबनायाव माब्रै खावनाय मोसौजों लोगोसे बिलाथि गारि हमदों। बिलाथि गारियाव खावनाय मोसौ बजाय खालामना फालांगि खालामनायावनो रुपसि बिरखं गाथोननि टार्निंआव हमनो हायो पुलिसा। खावनाय मोसौ बजाय गारिया AS01BB4856 नाम्बारनि रिनल्ट क्विड। खावनाय मोसौफोरखौ लानानै गसाइगावनिफ्राय गौरीपुर मोखां फारसे फैगासिनोमोन गेंआ। मख'जाथावनारि खोमसिनि खाबु लानानै सिखाव मोसौ फालांगिरिया खारखोमालांनो हायो होनना मिन्थिनो मोन्दों। रुपसि पुलिसा खावनाय मोसौ माब्रै आरो गारिखौ हमनानै नायसंनो सालायगासिनो। पर्बत जरानिफ्राय खौरांगिरि जयारुल हकनि हेफाजाबाव असम लाइभ 24।